खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। सानफ्रोमबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनै 30 जुलाइ 2026 आरो दिनै बृहस्पतिबार। बे गोथार बृहस्पतिबारा मुलुगनि रैखागिरि इसोर श्री हरि विष्णु आरो गुरु बृहस्पतिनो बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानस्रिखौ मिथिना लादिनि। सैथो सिबिनाय आरो गोथार गोसोजों मावनाय मोनसे फिसा हाबायाबो भगबान विष्णुखौ गोजोन होनो हायो। जेब्ला भगबान हरिनि आखाया नोंथांनि खर'आव थायो अब्ला जिउनि मोनफ्रोमबो जेंनाया गोरलै जायो। भगबान विष्णुखौ ध्यानाव लाखि आरो गावनि साननि जागायनायखौ मोनसे मोजां नोजोरजों खालाम। नोंथांनि सानखौ गोथार खालामनो आरो अरायबो भगबान विष्णुनि अनुग्रहआव थानो थाखाय कमेन्ट बक्सआव जय श्री हरि एबा ओम नमो भगवते वासुदेवाय लिरनो दाबाव। गिबियावनो दङ मेष राशि। बे गोथार बृहस्पतिबारनि फुंआ नोंथांनि थाखाय गोदान दावगानायनि लामा लागोन। नोंथांनि रोंगौथिखौ खामानि थिलियाव सिनायनाय जागोन आरो नोंथाङा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय आबुं सुबुरुन मोनगोन। फालांगियाव रिस्क लानायनि साहसआ नोंथांनो गोबां राङारि मुलाम्फा लाबोनो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरजों धोरोमारि दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। मोनाबिलिया नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोजोनथाव आरो रंजाथाव जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबआ गोमो आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। वृषभ राशि। दिनै सम्पथि आरो गारि मटरनि बेलायाव गोबां जाफुंसार जागोन। खामानिनि आबहावाया साख्रि मावग्राफोरनि थाखाय मोजां जागोन, जायनि थाखाय गोजोननाय मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव थासारिफोरा गोख्रों जागोन आरो गोदान फुंखाफोरनिफ्राय मुलाम्फा जानायनि खाबु थागोन। न'आव बाहागि फैनाया मोनसे गोजोनथाव आबहावा सोरजिगोन। सावस्रिनि बेलायाव दिनै नोंथाङा रिफ्रेश आरो एनार्जेटिक मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबआ गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गियान आरो सोलोआ जेथो गोनां खामानिफोरखौ गोरलैयैनो सुस्रांनायाव मदद होगोन। सुबुं फोनांजाब आरो मार्केटिंजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां फिथाय लानानै फैदों। रांखान्थियारि बिथिङाव मोजाङै साननानै लानाय थिरांथाया गोबाव समनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। बिदा-फंबायजों जायखि जाया गोजाम नांज्लायनाया अरायनि थाखाय सुस्रां जागोन। बेलासि समाव खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबआ गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कर्क राशि। दिनै नोंथांखौ गावनि जिउ खुंनायाव आब्रुथि आरो सयम लाखिनो बोसोन होनाय जायो। जायखिजाया रोखोमनि मावख'नि राजखान्थिनिफ्राय गोजानाव था आरो गावनि खामानिनि गुदि खिथाफोराव गोसो हो। राङारि लेनदेनजों सांग्रां जा आरो रावनोबो सानस्लाबालासिनो रां दाहार दाहो। नोंथांनि जिउनि लोगोरिनि गोसोआरि हेफाजाबा नोंथांखौ मोनफ्रोमबो थासारियावनो गोहो होगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोदान माइलखुन्थिया मोननो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबआ गुफुर आरो खाफाल गोनां दिगा साहा। सिंह राशि। दिनै नोंथाङा समाज आरो नोंथांनि खामानिनि थिलियाव नोंथांनि मान सन्मान आरो गोहोमखौ गोबां बारायनाय नुनो मोनगोन। सोरखार एबा खुंथायारि खामानिफोराव हेंथा सोमजिनायखौ बोखारनाय जागोन। जुदि नोंथाङा फालांगियाव गोदान रां थिसननो सानदों अब्ला साना जोबोद मोजां जागोन। नखराव गथ'साफोरनि जायखिजाया जाफुंसारनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। मोजां सावस्रिखौ लाखिनो थाखाय गावनि मोनफ्रोमबोनि रुटिनआव एसे य'गाखौ लाफा। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबआ कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला। कन्या राशि। दिनै नोंथांनि नोजोरारि सानस्रि आरो साजायनाय हाबानि रोखोमआ नोंथांखौ नोंथांनि थांखिनि खाथियाव लाबोगोन। नोंथांनि गागि मावख'गिरिफोरा नोंथांनि नाजानायफोरजों गोहोम खोख्लैनानै नोंथांनो खामानियाव गिदिर बिबानफोर होनो हागौ। बिजिरसालिजों सोमोन्दो गोनां एबा दान्थे-बिदान्थे गोनां आयदाफोराव थासारिया नोंथांनि फारसे मोजां जानायखौ नुनो मोनो। नोंथांनि जुलियारि जिउआव गियान आरो गोदै थागोन। बैसोगोराफोरनि बोर होनायजों आद्रा थानाय खामानिफोराबो जाफुंगोन। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबआ बादाम गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउआव मोजां सोलायनाय आरो जौगानाय लाबोगोन। फालांगियारि सानस्रि जायखौ नोंथाङा सासे लोगोरिजों नागिरगासिनो दं बेयो महर लागोन आरो मोजां मुलाम्फा लाबोगोन। बयजोंबो सोमोन्दो गोनां फालांगि एबा सोलोंथायाव जाफुंसार जानायनि गोबां खाबु दं। नोंथाङा नोंथांनि नखरजों मोनसे रंजाथाव हाबा एबा शपिं खालामनो थांनो सानथांखि लानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबआ रुफा गाब आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गावनि बिबुंथियाव गोदै आरो गावनि आखुआव सोलाय-सोल' लाखिनो नांगोन। खामानि थिलियाव लोगोफोरनि हेफाजाबजों जेथो गोनां मावख'नि मावथांखिफोरखौ थि समाव फोजोबनाय जागोन। गारि सालायनाय समाव गोसो होथा आरो हाखु-दाखुनिफ्राय गोजानाव था। गावनि जिउनि लोगोरिजों
रायज्लायनाया नखरनि गोरोन्थि बुजिलायनायखौ बोखारनाया मदद होगोन। मोनाबिलियाव धोरोमारि हाबायाव बाहागो लायोब्ला मुलाम्फा जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा मारुन गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। धनु राशि खाफालनि गोख्रों गोहोमाव दिनै नोंथाङा लानाय गासैबो खामानिफोरा गोरलैयैनो जाफुंगोन। सोलोंथाइ आरो गियान बिगियानजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोबां जौगागोन, जाय गोजाम दाहारनिफ्राय उदां जानायाव मदद होगोन। दलियारि जिउआव सुखु गोजोन थागोन आरो नोंथाङा नोंथांनि आंगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। मोनाबिलियाव नोंथाङा मोनसे गोथार फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 12, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सानजा। मकर राशि दिनै नोंथांनि बावसोमनाय आरो मेंनो रोङै नाजानाया नोंथांखौ जाफुंसारनायनि गोदान गोजौसिम लांगोन। साख्रि सोलायनो नागिरग्रा सुबुंफोरा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव गोजाम रां थिसननायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो गावनि जानाय हुदाफोरखौ फोसाब। बिमा बिफानि हेफाजाबजों गोसोआरि नारसिनथाया गोबां खमायगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा ग्रे गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। कुम्भ राशि दिनै नोंथांनि गोदान सानस्रि आरो आरिमुवारि रोंगौथिफ्रा नोंथांखौ समाजारि महरै मुंदांखा खालामगोन। गोदान फोनांजाब जौगागोन, जाय इयुननि फालांगियारि खाबुफोरनि बिथा गायसनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोख्रोंथिया मोजां जागोन आरो नोंथाङा नखरनि सुखु सुबिदाफोराव बाहागो लानो हागोन। रमान्टिक सोमोन्दोआव खाथि सोमोन्दोआ बांगोन। गोसोआरि गोजोननि थाखाय मिथिंगायाव एसे सम हगार। खाफाल गोनां अनजिमाया 10, खाफाल गोनां गाबा गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। मीन राशि दिनै नोंथांनि गोसोआ अयदामिक दावगानाय आरो गोसोआरि गोजोन मोननायनि सायाव थागोन। मावख'आव बयबो नोंथांनि गुरै आखुखौ बाख्नायगोन। हा एबा सम्पथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया थालांनाय जेंनाया दिनै सुस्रांजानायनि सम्भावना दङ। नोंथाङा नोंथांनि नखरारि बिबानफोरखौ जोबोद मोजाङै सामलायगोन। बेलासि समाव नोंथाङा सोरबा गोजाम खाथिनि सोमोन्दोनि सुबुंजों मोनसे गोजोनथाव लोगो हमज्लायनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 11, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 30 जुलाइ 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै श्री हरि लिरना लाथार। भगबान बिष्णुआ नोंथांनि जिउखौ सुखु गोजोन आरो जौगानायजों आबुं खालामगोन। गाबोन लोगो हमगोन मोनसे गोदान राशिफल लानानै। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोनै ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।